दा थांनाय समाव नोंथांमोनाथ' इउपिपिएल देलेनि जानानै गोबां खामानि मावदोंमोन। दा दिनै इउपिपिएलखौ नागारनानै नोंथांमोना हरखाबै बिपिपिएलआव मानो जयेनिं जानो गोनां जाखो? फोरमायना होदो। माने जोङो आंनि उसुबिदा मोननाया आङो इउपिपिएल हाबनायाव अरुनदयाबो हरो अरुनदयाबो मोना बेफोरनि थाखायनो आं दा बास्लायनो गोनां जादों। बिपिएफनियाथ' जेनेबा आगोलनिफ्रायनो मेरला सुबिदा होबाय सरगा बायदिसिना बेफोरनि थाखायनो थाबायनो मोननाय मोजाङैनो मावगोन जोङो गोसो होनानै जेरोखोम जोङो बास्लायबाय जिखुन जागोन दे जेबो नङा बोसोर दं बानायजासिगोन। औ दिनै नोंथांमोना प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव मा मा मोनखो? प्रमद बर'नावथ' जों जेबो मोनाखैना जों बेफोरबायदि मोनैनि थाखायनो सुबिदा मोनैनि थाखायनो दा हाग्रामा सारनि माबायाव बास्लायनांगौ गोनां जादों। दा बिथांमोना जि बुंबाय थादों परिबर्तन सरकार फैनायनि उनाव गोबां डेभेलप जाबाय गोबां ओनसोला जौगाबाय दा बिनि फारसे मा बुङो? दा दिनैथ' नोंथांमोना बिपिपिएलआव जयेनिं जाबाय नङा होमबा? दा दिनै जयेनिं जानायखौ खबर मोननानै माखासे दोलोनि मानसिफ्रा नोंथांमोनखौ फैनानै जुदि थाखा जासिनानै बा माबा मोनसे सुबिदा होनानै जुदि नोंथांमोनखौ बरायफैयोब्ला नोंथांमोना मा होनगोन? जों बेफोरखौ जेबो साना जोंहा जों हाबनांगौ नालाय जों हाबदों जे जायगायाव हाबदों जों मालायनि बरायनायखौ जेबो खरस जाया। फिल्मनि नाम रा एक मिनिट मारै जाखो खामानिया अरिजिनेल नामखौनो लादों माथो फिल्मावबो बायद'आ अरिजिनेल नामखौ लाफादों माथो दे सालु एक्सन बबा बसुमतारी दंबावो जोंहा मौसुमि बसुमतारी फैदो फै बिसोरो बिथांमोनहा बारलिमारि गामिनिफ्राय जा जेनेबा नांगाल दै बसुमतारी बे फिसाजो बिनि गोजोननाय थाबाय दा दंबावो बारदै बालिमारिनि एबार लोगो एरबाय आरासिल'नो लोगो एरबाय सेंग्रा मोगथांखोर बसुमतारी दानिया दंबावो जोंहा गोथैबारि गामिनिफ्राय थेफा बसुमतारी आन्दायलायबावदोंसो दानिया उन्दु गामिनिफ्राय ओंखाम जाहो हरा होनलाय दानिया दंबावो जोंहा दलद फारानिफ्राय खेरा बिसोरलै जोंना दहायनि माहाबनिजों थाबाय आरासिलन मोनहा माबामोनहा इउथ डिसिआव एडजास्ट खालामनानै जोबबानो जाबाय। ओमफ्राय दंबावो जोंहा उदां ब्रह्म दे आदा बेखिनियानोसै दा जोंहा बे थगायनानै राजनिति खालामा बे जेखौ मावगोन जे जायगाजों बे हाबबाय बे सारभे जाजोबखाबाय बे गोसोआव थालांजोब्बाय आरो बेखौ बे उमुक गामिनाबो लिरबायबो आरो डाइरेक्ट प्रप'जाल होबाय बेबायदि नायदो गोदान केन्डिडेट बे जोंना सारनि अननायखौ लानाय नायदों जिंदाबाद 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 रुग्रा माजारी जिंदाबाद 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 रुग्रा माजारी जिंदाबाद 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 कुशवा समष्टि जिंदाबाद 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 कुशवा ब्लक जिंदाबाद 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 जय बीजेपी जय जय बीजेपी जय जय बीजेपी जय